खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो नोंथांमोना गोसोआव दंना थांनाय 2020 मायथाइयाव माबायदि महामारिया महर लादोंमोन आरो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे भाइरासखौ लानानैनो गिख्रंथाव भाइरासखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव गोजासिन हादरनिफ्राय हाबफैबाय आसाम रायजोआव Hmp भाइरास डिब्रुगड़नि आसाम मेडिकेलाव सासे उन्दै थामहिनबा 10 दाननि सासे उन्दै गथ'नि देहायाव हमनो हादों Hmp गिख्रंथाव भाइरास आरो नोंथांमोना गोसोआव दंदि थांनाय 2020 मायथाइयाव कोरोना भाइरासनि थाखाय माबायदि मुलुगनाङैनो गिख्रंथाव थासारि जादोंमोन जेरावबो ओंखारनो हायै लाख लाख सुबुंफोरनि जिउ खहा आरो मास्क गानै जिउ खुंनो गोनां जादोंमोन 2020 मायथाइयाव आरो फिन आरोबाव थारैनो बे समाव हादोरनाङैनो मुलुगनाङैनो गिख्रंथाव भाइरासआ बे समाव गोसोआव गिखांहोदों रायजो राजाफोरखौ गिखांहोदों Hmp भाइरासआ आरो बे Hmp भाइरासआ हादोरनि दाब दाब रायजोआव जानायनि अनगायैबो दिनै फिन आरोबाव Hmp भाइरासखौ आसाम रायजोनिनो जोंनि रायजोनिनो डिब्रुगड़ ओनसोलाव 10 दान उन्दै गथ'नि देहायाव हमनो हादों नंगौ बे समाव आरो हादरनि दाब दाब रायजोआव थामहिनबा महाराष्ट्र यूपी बिहार बायदियाव लकडाउन होनायनि बाथ्रा सानबाय थादों आरो थिग बेबायदि समावनो जोंनि रायजोआवबो बे समाव Hmp भाइरासआ गिख्रंथाव महर लानायनि लामायावसो जेराव बे Hmp भाइरासखौ गिबियावनो चीन हादोराव हमनो हानाय जादोंमोन आरो दायो चीन हादोराव लकडाउन होबाय लकडाउन जेराव कोरोना भाइरासनि थाखाय चीन हादोराव गोबां माने लाख लाख सुबुंनि जिउ खहा जादोंमोन थिग बेबायदिनो फिन आरोबाव चीन हादोराव आरोबाव Hmp भाइरासआ साग्लोबसारनायजों लकडाउन होनो गोनां जादों चीन हादरनि गोबां रायजोआव दिनै लकडाउन थिग बेबायदिनो जोंनि भारत हादरावबो मिरु सरकारनिफ्राय बे समाव भारत हादर सरकारनिफ्राय लकडाउन होनायनि गोबां दैदेनगिरिफोरा सानबाय थादों आरो सावरायबाय थादों थिग बेबायदिनो महाराष्ट्रआव लकडाउन होनायनि यूपीफोराव बायदि रायजोफोराव लकडाउन होनायनि बाथ्रा सानबाय थानाय समावनो जोंनि रायजोआवबो बे Hmp भाइरास गिख्रंथाव भाइरासखौ लानानै बे समाव साननो गोनां जादों जेराव डिब्रुगड़नि 10 दाननि उन्दै गथ'नि देहायाव मोननो हादों डिब्रुगड़नि मेडिकेल कलेजाव आसाम मेडिकेल कलेजाव हमनो हादों होननानै बे समाव माखासे मानि खौरां बिजोङाव गोसारगासिनो आरो माखासे सुलुङाव बे समाव मिथिना मोननाय जादों बेखौ लानानै नोंथांमोना गोसोआव दंदि थांनाय 2020 मायथाइनि गेजेराव लाख लाख सुबुंनि जिउ खहा जादोंमोन कोरोना भाइरासनि थाखाय आरो गोबां मास्क गाननानै जिउ खुंनो गोनां जादोंमोन गोबां गिख्रंथाव थासारि जादोंमोन थिग बेबायदिनो रायजोआवबो चीन हादरनिफ्राय हाबफैबाय Hmp भाइरासआ